निकी रोमा डियाना। आओ इससे एक प्रश्न पूछते हैं। ये सालों साल पढ़ने के बाद एक ही सवाल का जवाब दे सकता है। हाँ जी, आपसे एक प्रश्न पूछेंगे, आप बोलेंगे ना? बोलेंगे? सुनिए, देखो अप्रैल के बाद क्या आता है, बोलो। सुनिए ना, अप्रैल के बाद क्या आता है? बोलिए, शर्माने की क्या ज़रूरत है? हम आपसे प्रश्न ही तो पूछे हैं, आपसे प्रश्न ही तो पूछे हैं। अप्रैल के बाद क्या आते हैं, बोलो। नहीं बताएंगे? हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। अरे नहीं, याद नहीं। अच्छा, अप्रैल के बाद क्या आता है? क्या आता है, बोलिए। अच्छा, मैं आते हैं। ठीक है, सही जवाब। ठीक है, जाइए जाइए, आपका सवाल का जवाब सही दिया, जाइए। ओह माय गॉड! गामियाव थांनो नागिरदों दुब्लियाव। बेबो थांगोन, फादाराबो हासुं लाखाबाय। नै लेट्स गो। जों गामियाव आलि दुब्लियाव दै सोनो थाखाय बे हासुंखौ जोङो गुदुं बानायनानै दै हाबग्रा बानायहैनो सानदों। सौफैबायानो दुब्लियाव। पाइपखौ लाबाय बाबाया, बेखौ दैमायाव होनो नागिरदों। ओरैनोथ' दुब्लिनि खामानिखौ मावबाय थानाय जाया। थांनाय लकडाउननिफ्राय गायदोंबो माइखौ, एबारबो गायनोसै। बे जाहैबाय खाथिनि दुब्लि। दंबावो बैथिं थांबावनांगौ हरैजाय। बेहाय खाथिनियाव मावग्रोसै, दैबा बानायनांगौनो एसे। दैबा बानायनो सफैबाय बिथाङा। गारिनिफ्राय ओंखारसै, जानजि खाफ्राखाबाय दुब्लियाव थांनो। खोनाबावदों, जानजि खाफ्राखाबाय दुब्लियाव थांनो। आं दिनै कर'नानि भेक्सिन थुजानानै गन्थङा सं आराम मोनलायदोंसो। नायनो कर'नानि भेक्सिन थुजाग्राया माबायदि। नै कर'नानि भेक्सिन थुजानानै फुङावनो लाइन जानानै फार्स्टआवनो थुजाखांबाय आं। एसे गन्थंखौ स्रांसो मोनदां। थुजानांगौ, बयबो थुजानांगौ। बयबो जिखुनु जाया मानसिफ्राथ' होननाया होनखायो जानला मोनलाखौ, माबा जायो माबा मायो बिदि होनलाबायखायो। होनबाबो बयबो थुजादो, गाव गावनि सायाव आरो। माइखौ सिगां आदि होयोमोन, देग्लाय थांनाय बोसोरनिफ्राय आदिखौ होआखिसै जों। आदिखौनो लानो नागिरला, आरो आदि लाबाबो हनै माथो एखेसो थांजोबसै दामफ्रानो। नांगौबा ट्रेक्टरजों होजोबदो, नायदो एफा एनै। जावग्रोबाय, दैबा बानायनो नै आलिखौ जावफ्लंग्रोनानै नैबे पाइपखौ बेनि सिङाव होनानै दैया बे सिंजों थांगोन। नै साबधान, दुब्लियाव ओंखारबा लेवारबो लोगो मोनो। आरे बाबरे, खरा खरा फैथारदों, आंनि थैया मोदोमहैदों दां। केमेरामेनखौ होसोबोबाय, आयौ आयौ। बेहाय सिगां दै गलांग्रा बे दैमाया बिदिया मोजां नङामोन नालाय, ओंखायनो दैया लोमनानै नारदों आरोना, एकदमबारे आलि सालि बायलायनाय जादोंमोन। ओंखायनो दा दै गलांनायखौ एसे मोजां जानायनि, माने दैया मोजां गलांबानो माबाया आलिफ्रा बायनायनि चान्सआ खम जायो नालाय, ओंखायनो बेखौ मोजां खालामनो होननानै दिनै जाखिनि हायो बेखौ मावफैदों आरो। बेलाय बे दैयानो माने नारो आरोना लोमबा। दा लोमाखैना, ओंखायनो बारा गिदिर नुवाखै। लोमबा माने नारो।
बोरमाया बेसारा अखा हानायाव बै जोंनि माइ खासिया गायनाय माइ सिगांबो बे खनाजोंनो बायदों आरोना बे हाखर दं एसे गोथौनो बेयाव हाखर बेसेबा गोथौ दं बाहाय ओंखायनो आलि खोनानै बेखौ होथेनाय जादों नङाबानो जाम्फैनि दैया बे आलिखौ सिफायलांनो नागिरो हाखराव गोदोलाय हाखराव नै बे हाखरजों नै गोदोलांफैगोन बेजों बायलांजानो गिनांगौ बेसेबा गोथौ हाखर दं बाहाय डेन्जारेस बैयाव मोनसे बानायबावबाय आदसा बैयाव नैबेनिया जोब्बाय बानायनाया दा बैयाव मोनसे बानायबावबाय नैबेना सिगांनियानो दंखायो पाइप होला बेहाय ओंखायनो गयजों बानायनाय दंखायो गुदुं दन्द्रा नावद्रा ना मा होनो बिदिखौ नावद्रा बानायनानै दोननाय दंखायो जेबो प्रब्लेम जाखायाखै सिगांबो बेहाय बैयाव मोनसे दंबावो प्रब्लेम जानाया सिगां माने बैयाव लोमनानै बेखौबो सिफायफैदों आरो बैयाव बे जायगायाव नैबेथ' जेबो जायाखिसै बोसोर बोसोर लेखा फरायनानै मोनसेल' जिनिस रोङो बियो एप्रिलनिफ्राय मा फैयो अखा हानायखाय खिन्थाया बादों बियो एप्रिलनिफ्राय जाबाय एप्रिलनिफ्राय मा फैयो खोन्थायाखिसै अखा हानायखाय लेखा फरायनो बानानै खोन्थायाखिसै बियो नैबाव मोनसे बायदों सिगां बैयाव लोमबायना ओमफ्राय बेहायबो फ्लाद जाफैबाय बायबाय ओंखायनो एसे गोरा जानायनि खोनानै दोनखानोसै बेखौबो बाजैमोनाव गय जाफैदोंमोन नै जाखांबाय बिराद लाजियो थेबासो आं ओंखायनो खारलांबाय जोंनि दुब्लि फिसानि खाथियावनो नालाय ओंखायनो हाबफैलुबाय थानाय जायो बाजैमोननाव सम सम फैबानो ओरैजाय बैथिं दंमोन दा बेखौ जावखांनानै फोजोबनानै दुब्लि गिदिर दं बैथिं बिथिं थांसै जावखांबायानो नैबेखौ दायो बैथिं दंबावो बेनिया कमप्लिट जाबाय एसेया उनावहाय गायथारसैबा बानायबावनोसै दा बैयाव थांसै मबाइलजों एसे सिनेमेटिक शट खेबनाय नायनि बेनो जाहैबाय जोंनि दुब्लि गिदिर दहाय होनदोंमोन ना दुब्लि गिदिराव मावहैनो बेनो ओरैनोथ' दा माइ गायथ'वाखै माइ गायनायनि सिगां दै लोमजानो गिनानै एसे दैबाफोरजों दै थांनायफोरखौ पाइप होनानै मोजां थांहोदों आरोना दैखौ स'नो नङाबाथ' बायलाबायोना आलिफ्रा माइखौबो गायसिगोनानो साननै सानथाम सप्तासे माला गायनाय जायो जिखुनु जाया खोथिया राबानो गायगोन आरो न'आवनो गायनाय जासिगोन बे बारावबो सिगाङावबो लकडाउननि थाखाय गायनाय जाखादोंमोन जों दा दुब्लि गिदिराव थांनानै फैखांबाय केमेरामेनाथ' भेक्सिन लानानै एसे दुरबल मोनदोंमोन नामा ओंखायनो थाङाखिसै दा फैफिनबाय जोङो नै बेखौ माबानो लाबोदों रेबिटनो सिनाय दं नालाय न'आव हैनोसै दा जों बेखौ एसे सुनानै लाग्रोसै मैला मैथा अखा हानायबो जाबाय डाइरेक्ट खानानै लाबोनाय जाबायना अखा हाबाय थानानै दाख्लैनिफ्रायनो मोनजायैया गोबावसैमोन बिलाइ गांसोफोरखौ दिनै गामियाव फैनाय नामै एसे लाबाय आरो दा हैनोसै दाहाय नायबानो जाबाय जोंनि सेसाखौ
मादैमोननिफ्राय क'क्राझारनिफ्राय लाबोनाय जादों। मादैमोनहा नागालेण्डनिफ्राय लाबोदों, ओमफ्राय जों क'क्राझारनिफ्राय लाबोबाय बिसिनिफ्राय माथाम फिसिनो थाखाय। दै सर'नो थाखाय दोनथ'बाय बेहाय दसे। बेहाय खामानिया जोब्बाय आरो बैनिखौबो मावनानै फैखांबाय। दा थांनो ओंखारबाय, थांसै। जोंनि न'निफ्राय बे दुब्लिसिम सफैनो 2-3 किल'मिटारसो जागोन। बे गामियानो जादों जोंनि फादारनि फुराना गामि। येस, जों थांफिनगासिनो न'आव। जोब्बाय दिनैनि खामानिया एसेयानो, एसेबाबो। सौफैबाय, फाइनालि सौफैमारबाय न'आव। Cek adik dulu. Sisani adarलै, sisaखौ नुवाखैना नोंसोरो? सिसाखौ देखायनि आं र' नोंसिनो। बे मोननैखौ लाबोदोलै। सिसानि आदार फैनोसै, सेसानो एसे रोदा सोदाबाबो खाना लाबोखादों दे, अखा हानायखाय। ओमफ्राय नायलाबाय थासै साफा साफा, एसे हैगोनसै। ओंखामबो जाखायो जानाया, एसेखौल' हैगोनसै, बारा होआ। सेसा सेसा सेसा, रेबिट रेबिट रेबिट। ओइ जे रेबिटआ जोंना, रेबिट। नामा निलु दोननाया नै जाहैबाय निकि, नैबे रमा, नैबे डियानानो माबानि निलु दोननाय नाम बे। निकि, रमा, डियाना। दासो बिलाइ मोनजादों अखा हाबाय थानानै, नै ओंखामसो जानांलागासिनोमोन। दासो मोनजादों। नै मिनि, नोंहा मा गोदाव सोराव बेहायलाय? माखौ गिखो? नैबे गाब जाबाय गोसोमा, बावैसोनो फिसा होनो हासिगौ, मास मोनसेसोनि उनाव गाब जाबाय। नैबे मानैया बुन्दा दै, बै गोसोमाल' बुन्दि। निकि थाथोंसै, साफा जानोसै आंबो, दुगैनोसै, मैला जाबाय। दुब्लियाव थांनानै एसे मावाबाबो एफा एनै मावबाय, बन्द' सम माथो खालामनो। बाय बाय।